Btcआव राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPLआबो जोंहा एजेन्डा दङ, BJPआबो एजेन्डा दङ, Btआबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिश्वास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बिसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। माला फोसावगोन? थाबैनो फोसावगोन। Btcआव राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPLआबो जोंहा एजेन्डा दङ, BJPआबो एजेन्डा दङ, Btआबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिश्वास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बिसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। माला फोसावगोन? थाबैनो फोसावगोन।